एक्टिभ सार्भिस इन्डियायाव 14,50,000 दं। पाकिस्तानाव एक्टिभ सार्भिस 6,54,000 दं। पेरामिलिटारिया दं इन्डियायाव 25,27,000। पाकिस्तानाव दं 5 लाख। पाकिस्ताननिफ्राय इन्डियायाव बांसिन दङ। मिलिटारि एयारक्राफ्टआ इन्डियायाव दङ 2,210। पाकिस्तानाव दङ मिलिटारि एयारक्राफ्टआ 1,413 खान। फाइटार फ्लेट इन्डियायाव दङ 577। पाकिस्तानाव दङ 363 खान फाइटार। एटेक एयारक्राफ्ट इन्डियायाव दं 130। पाकिस्तानाव दं 90 एटेक एयारक्राफ्टआ। ट्रान्सपर्ट एयारक्राफ्टआ इन्डियायाव दं 254। पाकिस्तानाव दं 59। ट्राइनार एयारक्राफ्टआ इन्डियायाव दङ 353। पाकिस्तानाव दङ 550। स्पेशल मिशन एयारक्राफ्टआ इन्डियायाव दं 73। पाकिस्तानाव दं 25। टेंकार फ्लेट इन्डियायाव दं 6। पाकिस्तानाव दं 4 टेंकार फ्लेट। हेलिकप्टार फ्लेट इन्डियायाव दङ 807। पाकिस्तानाव दङ 322 हेलिकप्टार फ्लेट। एटेक हेलिकप्टारा इन्डियायाव दङ 36। पाकिस्तानाव दङ 58। कम्बेट टेंक इन्डियायाव दङ 4,614। पाकिस्तानाव दं 3,742। आर्मरेड भेहिकलआ इन्डियायाव दं 1,08,82। पाकिस्तानाव दं 77,771। सेफ प्रफाइल आर्टिलारि इन्डियायाव दं 100। पाकिस्तानाव दं 1,225। थर्ड आर्टिलारि इन्डियायाव दं 3,311 आरो पाकिस्तानाव दं 3,345। रकेट प्रजेक्टरा इन्डियानाव दङ 1,500 आरो पाकिस्तानाव दं 1,838 खान। नेभि फ्लेटआ इन्डियायाव दं 295 आरो पाकिस्तानाव दं 114 था। एयारक्राफ्ट केरियार इन्डियायाव दं 2। पाकिस्तानाव 0। साबमेरिनआ इन्डियायाव दङ 18 खान आरो पाकिस्तानाव दङ 9 खान। डिस्ट्रयार फ्लेट इन्डियायाव दं 11 खान। पाकिस्तानाव दङ 2 खान। फ्रिगेटआ इन्डियायाव दङ 12। पाकिस्तानाव दङ 6। नाभेल करभेटआ इन्डियायाव दं 19। पाकिस्तानाव दङ 2। पेट्रल क्राफ्टआ इन्डियायाव दं 138। पाकिस्तानाव दङ 48। माइन वारफेयार क्राफ्ट इन्डियायाव 0। पाकिस्तानाव 3।